बाक्सा जिला DRDA मावख'आव आबादारिफोरनि गेजेराव मिनि ट्रेक्टर राननानै होदों। दिनै बाक्सा जिल्ला सदर टाउननि DRDA मावख'आव आसाम सरकारनि आबाद बिफाननिफ्राय आबादारिफोरनो मिनि ट्रेक्टर राननानै होयो। आसामाव आबादारिफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनाय आरो आबादनि दिहुनथायखौ बांहोनायनि थांखिजों आसाम खुंथायनि PMAGY ITDP नि बाक्सा खोन्दोआरि मावख'आव दिनै सा 1080 मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव मिनि ट्रेक्टरखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम सरकारनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, MCLA मन्टु बर', बाक्सानि जिल्ला बेंगिरि कृष्णा बरुवा आरो गोबां आबादारि मुलाम्फागिरिफ्रा बाहागो लायो। आङो दिनै जि प्रधान मन्त्रि आदर्श माने आदि आदर्श ग्रामीण योजना बेवहाय जिखिनिखि एग्रिकालचार किट्स रानदों ग्रुपफोरनो फार्मार प्रडिउसार कम्पानि बेफोरनो बेनि गेजेरजों माखासे जिखिनि जौगाथायनि बाथ्रा आं फोसावदों बियो ओरैनो प्रप'जाल स्टेजाव गैया, बे जाखाजोबनायसो। दा जेनेबा बरमानिफ्राय भालुकदंगा मसलपुर निकासिसिम बे लामाया बायलेन जानोसै, गुवारसिन दा जेसेबां दं बिनिफ्राय डाबल। बिनि थाखाय 82 कोटि थाखा होबाय आरो टेन्डाराबो बे सानसे साननैयावनो एलटमेन्ट जासिगोन। दा बिनि खामानिखौ स्टार्ट खालामनो थाखाय 2 तारिख मार्चआव जोंहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मसलपुराव फैनायनि मोनसे प्रप'जाल हरदों। बिनि थाखाय जों रायज्लायनो थांगासिनो दं, बोरै खालामगोन। गासै फ्राय 42टा प्रजेक्ट बाक्सा जिल्लानि सिङाव बियो बेखेवलांगोन, नङाबा भुमि फुजन होगोन, नङाबा माने अन्थाइ खाम्फा गायसनलांगोन। बिदिनो दा मसलपुर हायार सेकेन्डारि बिनि थाखाय 5 कोटि थाखा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय होबाय गोदान बिल्डिं लुनो थाखाय। आथियाबारि हायार सेकेन्डारि थाखाय 7 कोटि थाखा फैगासिनो दङ गोदान बिल्डिं लुनो थाखाय। आरो बिदिनो हेन्डलुम मडेल भिलेजआसो जालांबायानो। आरो जों दा मसलपुर कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो कक्लाबारि जि सापागुरि कलेज बेबो प्रभिन्सियेलाइज जाबाय। गियानपीठ डिग्री कलेज बेयावबो साइन्स स्ट्रिम आरो ओरैहाय बिबि किसनावबो साइन्स स्ट्रिम एबा बिदिनो गोबां माखासे जौगानायनि हाबाफारिफ्रा जायाखै नङा जादों। आं MLA हिसाबै आं जिखौ मिथिगौ बेखौल'सो बुंगोन, नाथाय आं जेसेबां मावदों बेनिख्रुइ 3 गुन बारा बिटिसिनिफ्राय मावगासिनो। लामा सामानि जेंना, कालभार्टनि जेंना, जोंहा दा मुसलपुरनि EM बिथाङा फिसारिबो नायो। बावैसोनो एसे आगोलावसो जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे किट्स रानदों, जेब्लानाखि माने ना फाननो थाखाय बा बायदिसिना आइसक्रिम बेफोरखौ फाननो थाखाय साइकेलजों जुदि सोरबा खामानि मावनो ओंखारदों बा साइकेल राननाय जादों, बेबायदि डेभेलपमेन्टआ जाबाय थादों। आरो बाक्सा जिल्लाखौ डेभेलप खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रियाबो इलेक्सन समाव जि कमिटमेन्ट होदों बेखौ मोनफा मोनफा मावफुंलांगासिनो दङ। आरो बरमानिफ्राय दमदमा आरो तामुलपुर जात्रालुक जानानै बेबो बायलेन जानोसै डाबल। दा बेनिबो टेन्डारा जोब्बाय। दा बेखौ 2 तारिखआव जुदि जेबो सोलाय सोल' जायाबा चिफ मिनिस्टारा फैनानै बेहाय भुमि पुजन होलांगोन आरो 42टा प्रजेक्टखौ बेहाय बिथाङा गायसनलांगोन एबा बेखेवलांगोन। आरो लोगोसेनो दा मुसलपुर जि डिस्ट्रिक्ट माने हस्पिटाल, बेवहाय इनफ्रास्ट्राकचारनि जेंना दङ। आरो बे इनफ्रास्ट्राकचार जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों CSR फान्डनिफ्राय 2 कोटि थाखा मोनदों। बेबो टेन्डार प्रसेसा जागासिनो दङ। बेनि गेजेरजों क्वार्टारनि जेंना एबा माखासे हस्पिटालनि जि ट्रिटमेन्टनि थाखाय हक बा पेसेन्टफोरनि चेम्बारनि थाखाय हक बा मानिबा जुदि रुमनि आंखाल दंबा बेजोंबो जोबनानै थांगोन। थ' बेबायदिनो जोंनि डेभेलपमेन्टनि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दं। दिनै जायफोरनाखि फार्मार्सफ्रा माने जि एग्रिकालचार किट्स मोनदों, जे फिसा मिनि ट्रेक्टरना पावार विन्डार आरो जेनेबा स्प्रे मेसिन, बेनिफ्राय बायदिसिना बाहाय किट्सफोरखौ होनाय जादों एबा मेसिनफोरखौ होनाय जादों। बिनि दारै जाहाथे आबाद मावनायाव मदद मोनो आरो बयबो जाहाथे आबादाव गोसो होनानै मावो मोनसे साइन्टिफिक मेथडजों। बिनि थाखाय थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। थ' बे गासैबो आबादारिनिफ्राय लानानै लेबार मावनायनिफ्राय जानाय मानसिफोरनिफ्राय लानानै
टप जि इन्डास्ट्रि बिजनेस एबा कर्परेट जगतसिम जि इक'नमिक डेभेलपमेन्टनि प्लेन पलिसि दा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जागासिनो दं भारताव बे 75 बोसोराव मालाबाबो जायाखैमोन दा बेनि थाखाय जों नरेन्द्र मदिखौ साबायखर होयो लोगोसेनो आसामाव जि दा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता योजनानि दारै प्राय 39 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो 10,000 थाखा होनानै जोंनि आइजोफोरखौ जौगाखांनायनि हाबाफारि लानाय बेकार सेंग्रा सिख्लानो 2 लाख लन प्लास सोरबा एग्रिकालचार ग्रेजुवेट एबा बिदिनो ग्रेजुवेसन लानानै गिदिर बिजनेस खालामनो नागिरदों 5 लाख लन बेनि अनगायैबो अरुणोदय बेबायदि गोबां आसनिफोरनि गेजेरजों दिनैहाय उज्ज्वला योजना फैबाय भारत सरकारनिफ्राय आरो प्रधान मन्त्रि आयुष्मान कार्ड फैबाय लोगोसेयैनो दा शौचालय फैबाय बेफोर आसनिनि दारै गामि ओनसोलनि थासारिखौ जौगाखांनायनि हाबाफारि लानायनि थाखाय नरेन्द्र मदि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनोबो आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो।